जायैनो हाबायाव फैगोन लोगोफोर सोब भुटाननि मालसो मोनलोंजोबगोन भुटाननि मालसो लोगोफोर आरो गोबां मानसिफोरानो सोंबाय थादों खैदिननि उनाव हाबाया जागोन इरनो कार्टुना बेसेबां बियाराव बहुत खम बियारा किंतु भूटानाव 78 11,000 दङ इथिं गाले मेरा शादी आने वाला है ना शादी में पूरा बियार लेके जाएगा हम लोंनांगोन ना ब्रमोन हाबायाव सेंग्राफोराथ' लोंनानै मोसाखायो सिख्लाफोराबो लोंनानै मैसा गोदावजोबनांसिगोनलाय गुड मर्निं लोगोफोर गुड मर्निं एकदम बिराद समायना जादों बोथोरा दिनै एसे फुङावनो मानो बुङोबा लोगोफोर जोंनि नैबे बाक्सायाव मिया हराव आरामसे जोबोद मोजां मोनसे अखा गैयामोन अखाया हानानै बिराद सान्ति खालामदों आरोना ओरैबायदि गरमदो थानोनो हायामोन माने एकदम माइ गायनायफोरावबो दै गैया बायदिसिना किन्तु हराव बिराद बुरजा अखा हादों अखा हानानै ओमफ्राय दा गैथ'ला आरोना दा जियानो जाया मानो लोगोफोर दा नोंथांमोनाथ' मिथिखाबाय दिनै आङो मानि सायाव नैबे ब्लगखौ खालामनाय जादों दा गोबां मानसिफोरानो मोजां मोजां कमेन्ट हरदो बेनि थाखायनो गासैनिसिमबो आंनिफ्राय थेंक इउ बास नोंथांमोना बिदिनो सापर्ट होबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय बाखि आरो दिनै मा खामानि दङ मा खामानि गैया आं नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय नैबे ब्लगखौ खालामनाय जाबाय स' नोंथांमोना भिडिअखौ जोबनायाव लासै नायलांबाय था अब्लानो मिथिगोन बरिया जागोन दिनैनि कन्टेन्टआ मजा नोंथांमोना आसुरित जागोन माने आं दिनै मायाव थांगोन आरो मा अर्डार होनो थांगोन नोंथांमोना टाइटेल होनना मिथिखाबाय जानांगौ दिनै मायाव थांनानै मा अर्डार होनो थांगोन नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ दा आं जायाखै एसे साफा खालामनि गाइस अके नायनो हागोन ने गाइस आं इखौ दानफायखाबाय दहायनो दानफायबाय आङो नायनो हागोन ने नोंथांमोना इखौ माबायदि दानफायदों आङो नोंथांमोना एसे देखायनो आङो खाथियाव केमेराखौ लाबोनानै मानोना बुङोबा बाथौ एसे जायब्रें जुब्रें लोखो सोखो जायो नालाय एसे इनिखायनो इखौ दानफायनाय जाबाय आरोना गाइस माने बिराद खस्थ' खालामनानै लाखिदोंमोन जोथोन खालामनानै पुरा गोदोर समायना गोजौ बनायखादोंमोन आं इखौ दा उपाय गैया लोगोफोर बेखौ दा दानफायनो गोनां जाबाय एसे दुखु मोनबाय आरोना माने दानफायनो गोसो गैयामोन किन्तु दानफायनांबाय बिराद गोदोर माने बरिया समायना डिजाइन बनायदोंमोन आं इखौ दा दानफायनो गोसो गैयाबाबो दानफायनो गोनां जाबाय दा मानि थाखाय आं दा इखौ दानफायनो गोनां जादों उपाय गैया दा नोंथाङाथ' मिथिखादो जोंहानि न'खराव दा नै मोनसे हाबा फैगासिनो दङ नङा होमबा थ' नोंथांमोनाथ' मिथिखादो नङा होमबा आंथ' भिडिअ आपडेट होबाय थाखादोनोखा नोंथांमोननो आरो खोन्थाबाय थाखादो दा उपाय गैया आं इखौ दा दानफायनांसिगोन बिदिनो दानफायलांनांसिगोन आरो एकदम दुखु मोनदों माने दाउफोराबो सखा दाउफोराबो बाहा लानानै खारोमोन इयाव बिराद दुखु मोनबाय आं लोगोफोर मिथिबायना दानफायालासिनो दोनबाबो जाथारगौमोनसो नङा बरिया जाथारबायमोन है उपाय गैया लोगोफोर उपाय गैया मा खालामनो बेफोर गासैबो खामानियानो हाबानि थाखायनो आरो गाइस हाबानि थाखायनो दानफायनो गोनां जाबाय नङाबाथ' गोसो गैथारामोन आं बेयाव डिजाइन जागौमोन आरो लाइट साइट बरिया स्टाइलनि खालामनो हागौमोन इयाव डिजाइनफोराबो बरिया फैगौमोन इयाव लाइटफोरदो खालामनो हागौमोन दा महा जाबावनो लाइट महा जाबावनो होनना बुङोबा 2 माह 3 माया माला थांथ'द मोना न'आवनो जिखिनि हायो एसे एसे खामानि मावना लाखायाबा उनाव आरो हागवा जागोन बेनिखायनो खस खामानिखौ साफा खालामनानै दोनखाजोबनोसै गन दङमोन इथिंगालिनि गन होनाय बेखौ फुरा बुफुजोबनांसिगोन आरोना उपाय गैया लोगोफोर फुरा साफा खालामजोबना दोनखानोसै नोंथांमोना खालि भिडिअखौल' नायबाय थाबानो जाबाय अब्लानो आपडेट मोनबाय थागोन आरोना गाइस टेनसन गैया ओइ टेनसन गैया आरो दिनैनि भिडिअआव जायफोरा कमेन्ट हरनो गोसो कमेन्ट हरनो हागोन मोजां कमेन्ट टेनसन गैया बेनिफ्राय गाइस आं दिनै मायाव थांगोन नोंथांमोनाथ' मिथिखादो फार्स्ट भिडिअनि जिथुबा इन्ट्र' भिडिअखौ नायनानै उपाय गैया लोगोफोर एडभान्स बेलेगा बेलेग जानाय लोंनायासो फार्स्ट जानांगौलै बेलेगा बेलेग जानांगौ लोंनांगौ गारनायाव गैया ना मा बुङो ब्रमोन लोंनांगोन ना ब्रमोन हाबायाव एखेबारे हाबायाव लोंनांगोन ब्रमोन ना पुरा लकेल नङा लोगोफोर सब भुटाननि जाजोबगोन लोगोफोर भुटाननि गोजा सब भुटाननि जायफोरा फैयो सब भुटाननि मोनजोबगोन ब्रमोन टेनसन गैया नोंथांमोननि थाखाय साफा जाबायना एबार नायनो हागोन ना गाइस सिदा बरिया साफा जाजोब्बाय टेनसन गैया ब्रमोन
दालाय माथो फिन फिनि साफा जादो दाननो गोसो गैथारामोन दाननांबाय हेमान समायना जानाय समायना जागाखौ दाननो गोसो गैयाबाबो दाननांबाय लोगोफोर हाबानि थाखाय उपाय गैया मानो बुंबा इयाव बिराद लेथ्रा नुथारगोन ना खिन्थु लाइटफोरदोलाय एसे डिजाइन खालामनो हायो अब्लाबो इनिफ्राय बाखि नैखौबो दाननो लागा दङ इखौ दानो दाना नैथिंगालि नायनो हागोन नोंथांमोना इथिंबो दाननो लागा दङ इखौ दानो दाना इखौ जिथिया हाबाया जाथारनिसै अब्लासो बेखिनिखौ दानगोन आरोना बाखि बेकग्राउन्डआव जिखिनि जागा साफा खालामनो लागा दङ गासैखौबो साफा खालामजोबगोन नोंथांमोना भिडिअखौल' नायबाय था आपडेट मोनबाय थागोन लोगोफोर टेनसन गैया आरो जायैनो हाबायाव फैगोन लोगोफोर सोब भुटाननि मालसो मोनलोंजोबगोन भुटाननि मालसो लोगोफोर भुटाननि माल अर्डारैनो थांखानोसैसो आं दिनै नै अर्डारैनो थांखानोसै भुटाननि माल लोगोफोर मिथिबायना नायबाय था ब्लगाव अब्लानो मिथिगोन नोंथांमोना ब्र'मोना फैदो सिख्लाफोराबो फैदो लोंनानै एसे मैसा गादावजोबनो हागोन सेंग्राफोराथ' लोंनानै मोसाखायो सेंग्राफोरा जेरावबो लोंना मोसाखायो र' सिख्लाफोराबो लोंनानै मैसा गोदावजोबनांसिगोनलाय भुटाननि बियारजों ना मा बुङो दा बिदिनो साफा खालामबाय थानोसै आङो नैखौ बारा ब्लग भिडिअ लाबा ओमफ्राय नैबे भिडिअआव जायफ्राव कमेन्ट हरगोन बिनि कमेन्टखौ नायै नायै खामानि मावै मावै नोंथांमोननो आरामसे आङो फोरमायबाय थागोन बास नोंथांमोना कमेन्ट हर कमेन्टखौ फरायहोलां खामानिखौ मावहोलां मावबाय थागोन नङाबा हारसिं मानसि एसे बरिं जागोन नोंथांमोना सापर्टआव होफादो एसे दा मा खालामनो उपाय गैया आरो गोबां मानसिफोरानो सोंबाय थादों खैदिननि उनाव हाबाया जागोन होनना बुंबाय थादो एक्सुवेलि 2 माह आरो 3 माहनि गेजेराव जागोन होननानै आंथ' बुंखाबाय थाखादो दा आरो मुवा डेटखौ फिक्स खालामनानै नङा होमबा थ' नायबाय था नोंथांमोना अब्लानो मिथिगोन डाइरेक्ट भुटान दा नै भुटानाव फैदोंमोन ओरैबायदि अखा माने नायनो हागोन नै गारियाबो सिजोबबाय गारिखौ देखायना नालाय दा जोंनिया गारि गंब्रै लाना फैदोंमोन जोङो भुटानाव खिन्थु भुटानाव मा खालामनो फैदों नोंथांमोना एसेबाबो आन्दाज मोनबाय जानांगौ मानो होनना बुङोबा आङो थाम्बनेइलाव एसे लिरनानै होखाबाय मानो होनना बुङोबा जोङो गासैबो जमा फैदोंमोन बेनिफ्राय लोगोसे दा भुटाननि बियारखौबो सुलु लानो फैदोंमोन मानो होनना बुङोबा गामिनि सेंग्रा आरो सानैसो लोगोफ्रा बिराद बियार दौनांगोन लोंहोनांगोन होनना बुंदो जायनो हाबायाव फैयो लोंहोनानै नायनोसै बेसे मावलासै लोंनो हायो हाबाया ओरैबायदि लोंहोगोन माने पुरा माने लेल्ला जाखानाय लोंहोगोन आरो माने टाइपनि बेनिखायनो दा भुटानाव बियारा बेसेबां दाम लायो एसे नायनो फैदोंमोन दा बियारा 70 मोन 85 आरामसे बियार मोनो पुरा हाबायाव नोंथांमोना लोंसिन लोंनानै दुब्ला जालांगोन आरोना दा नोंथांमोना थाबैनो फैनो मोनगोन हाबायाव जाय फैनो गोसो 4 माह 3 माहनि गेजेरावनो हाबाया नोंथांमोना फैजागोन टेनसन गैया आरो भिडिअ आपडेट होबाय थागोन आङो दा बिराद अखा भुटानाव बेनि थाखायनो आं माने बारा मोजां फैनायनि ब्लगखौ लानो हादियासै भुटाननि जायगाखौ मोजां देखायनो हादियासै दा नोंथांमोना आङो भुटानाव बियारखौ एसे देखायनि माबायदि एक्चुअलि भुटाननि बियारा नोंथांमोना हाबायाव लोंथारनांगोन ना लकेल माल दङ भाई लकेल माल नङा पुरा भुटाननि बियार पुरा भुटाननि माने लकेल माल होआ आङो नोंथांमोना हाबायाव पुरा भुटाननि माल जागोन थ' ब्र जोंनियाथ' दा नै आङो न' सिङाव हाबबाय नायनो हागोन नैथिंगालाय बेसेबां बियार दोङो नोंथांमोना बेसेबां लोंनो आरामसे लोंजागोन टेनसन गैया आं इथिंगालाय थांनि आरामसे दा नोंथांमोना बियार लोंनो लकेल माल दङ भाई आङो पुरा माने भुटाननि बियारसो दौगोन आङो भुटाननि बियार बेनिखायनो आं बियारखौ नायनो फैदों नायनो हागोन इथिंगाले 11,000 दङ इथिंगाले नायनो हागोन नोंथांमोना पुरा भुटाननि बियार दीदी 85 हो गया नो एक में 85 हो गया ना पहले 80 था अभी 85 हो गया मेरा शादी आने वाला है ना शादी में पूरा बियर लेके जाएगा हम मेरा दोस्त को मैं लोकल बियर नहीं देगा सब भूटान का बियर देगा हम इसके लिए हम आज ब्लॉग लिया है ना ना अगले गाइस आंनि हाबायाव मेरे शादी में दीदी जाना पड़ेगा अब भी मेरे शादी में ओके आंनि हाबायाव थांगोन जोंनिया दीदीयाबो अभी 3 माह और 3 माह के बाद शादी हो जाएगा मास मोनथामनि उनाव हाबाया जागोन नोंथाङा टेनसन खालामनाङा लकेल माल दौआ गोजायानो जा बियारानो जा गासैबो भुटाननि माल जाजोबगोन पुरा दिनै लारायनो फैबाय आङो टेनसन गैया नोंथांमोना जि नांगौ मोनगोन आरो नै फ्रिजनि देखायना हो एभेलेबेल बियार टेनसन गैया एभेलेबेल बियार दोङो नोंथांमोना हाबायाव आरामसे मोनगोन दा नोंथांमोना आंखौ थगायदो सानदो जानो हागौ 3 माह 4 माहनि गेजेराव नोंथांमोना हाबाखौ नुवाथारगोन एभेलेबेल बियार ओमफ्राय इयावबोथ' बुंनो नाङा कार्टन पुरा कार्टन नोंथांमोना बास खालि भिडिअखौ नायबाय था आपडेट मोनबाय थागोन आंथ' लकेल माल दौखाया सोब भुटान गोजाबाबो बियारबाबो अके बेसेबां लोंनो नोंथांमोना हाबायाव
उफ्लेनानै गोमानाङाल'सो लोगोफोर एडभान्स 3 मानि सिगाङावनो नै मा जगार खालामदों आरो इथिंगालाय नायनो हागोन नै जोंनिया ब्रह्मनाबो फायदो पुरा हेल्पबो फायदो बियार लांनाय आरो लोंग्रायाथ' इसोर लोंखागोन अलरेडि बाखि टेनसन गैया इनिफ्राय आरो नोंथांमोना जुदि भुटानाव फैयोबा आंनि नाम लाबानो जाबाय दीदीनि दखानाव मेरे नाम लेने से दीदी का दुकान में आ जाओ अच्छा से जो भी पीना है आराम से डिस्काउंट मिल जाएगा मेरी तरफ से डिस्काउंट मिल जाएगा ना डिस्काउंट मोनगोन टेनसन गैया बाखि हाबायाव लोगोफोर बियारा बेसेबां कार्टन थांगोन कुनु गेरेन्टि गैया आरो गोजाया बेसेबां कार्टन थांगोन कुनु गैया माने एक एडभान्स आजिखालिथ' हाबाफोराव लोंग्रा नांखागौ नङा होमबा लाइनथ'नि बिन्दास लोगोफोर टेनसन गैया लोगोफोर बाखि अखायाबो गाबाय ना ब्र एसे अखाया गाबाय दा अखाखौ नायनि र' फैलाय एसे ओहो अखा गाबाय दे गैला नै गारियाबो जोंनिया खान्थि जाबाय नै जों मा गारि लाना फैदोंमोन मार रोगानो थाखाय जोंनिया ब्र'खौ थुथिगोन आं केमेरायाव हमबाय थादों ब्र'आ दा जों डमिनराव बियारखौ लांनो हागोन डमिनाराव हागोन ना जों दिनै लाङा लोगोफोर मानोना बुङोबा जोङो दिनै बियारबो लांनो फैयाखै गोज्जाबो लांनो फैयाखै बास जों खालि दाम दलखौ सोंनानै मिलायनो थाखाय फैदो भुटानाव अनलि माने लकेल माल लोङो आं अनलि भुटाननि मालल' लोंहोगोन नोंथांमोननो हाबायाव आंनि लोगो सेंग्राफोर आरो गामिनि लोगो सेंग्राफोर गासिबो बुंबाय थायो जुमाय सेरेब दौ बाय दौ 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 एबार हाबायाव नोंथांमोनखौ गोबाबल' होजोबथारगोन आङो हाबायावल' इन्जय नै जोंनिया ब्र'आबो दिनै फैदोंमोन जोंनिया बियार सुल लानो मोजां ना ब्र' मोजां एखेबारे टेनसन गैया जोंनिया नै दा अखा बोथोर नालाय बियारखौसो ब्र'य खम नालाय कार्टनखौ नुबाय लोगोफोर बिदि कार्टन बियार थाङो लोगोफोर टेनसन गैया दा नै आङो बियारखौ खेबसे टेस्ट नायनोसो फैदोंमोन इयाव माबायदि बिदि कार्टन बियार थांनांगोन लोगोफोर नङाबा जानाय नङा पुरा हेभिनो दा टाइमाबो एसे जाबाय खिन्थु अखानि थाखाय थांनो हायाखै लोगोफोर पुरा कार्टन बियार जागोन ओरै नै आरामसे सो ब्र' सो आरामसे सो नायनो हागोन नै गाइस एकदम मिलायदो ना बरा मिलायदो ना एकदम बरा मिलायदो गाइस दा नायनो हागोन नै लोगोफोर पुरा कार्टन बियार सोबाय आरो ना गाइस नै पुरा कार्टन बरा बियार सोबाय एखेबारे बियार लांनो फै खालि फैनांगोन दे नोंसोरो फैथारनांगोन टेनसन गैया आरो हाबायाव मोसाया हाबायाव माबायदि मोसानो खिथालाय आंनिया हाबायाव माबायदि मोसागोन अन्थाइ सन्थाइ गुबुगोन सिस्टारनि आरो हाबायाव माबा मोसाग्रा पार्टि मोनखाबाय नै 10 जन ग्रुप मोनखाबाय लोगोफोर आंनिया टेनसन गैखाला हाबायाव जोंनि ग्रुप दंखायो बिसिना ग्रुप दंखायो एक्सट्रा हाबायाव टेनसन गैया लोगोफोर बास नोंथांमोना खालि भिडिअखौ नायबाय था आपडेट मोनबाय थागोन दा बियारा बेसेबां उजान जायो खेबसे नायनि न' कार लाना फैनांगोन ना उजान दोंसाबो दखनलै उजान जायो दखन बा उजान जासाबो लोगोफोर बियारा बिदि कार्टन लांनायनि बाथ्रा दोङो ना बायराव हालाय खेबसे नै मारै नुगोन वाव गाइस उजान दोङो दे खिन्थु ब्र' कार लाना फैनांगोन बयाके कार्टन बियार लकेल माल जानाय नङा लोगोफोर सब भुटाननि माल दौजोबगोन आं हाबायाव नोंथांमोना खालि गोबानाङाल'सो गोबानाङा सिनिफ्राय बाखि दा इयाव जिखिनि नोंथांमोना बियार कार्टनाव नुदो गासिबो माने बियारा खालि गोजा बथला बियार थानायखौ आं नोंथांमोना एसे देखायदियासै इयाव सोनायखिनिया सब खालि गोजा दा इदिनो आङो कार्टन माने हाबायाव लांगोन दा इदिनो कार्टनाव बेसेबां बियाराव बहुत खम बियारा जोंनि इण्डियायाव बियारा गंसेयाव 140 टाका 130 टाका लायो 11,000 ना खिन्थु भुटानाव 70 80 85 आवनो मोनो आरोना बरियानो बेनिखायनो दा कार्टना बेसेबां लांनो हाया आं दा इखौ सोंनो फैदोंमोन भुटानाव हाबानि थाखाय लोगोफोर दा इयाव खालि गोजा दे नोंथांमोना इयाव दोङो साननाङा बाखि दा जियानो जाया मानो गाइस दिनै भिडिअ हैनोमोन आङो भुटानाव बेखौनो थुलु लाना फैदोंमोन माबायदि थ' नोंथांमोना हाबायाव फैथारनांगोन हाबायाव मोसाथारनांगोन आरो मैसायाव ग्रुप मोनखाबाय जोंनिया नै ब्र'मोना टेनसन गैया मैसाखागोन नंगौना ब्र' हाबायावथ' मैसाखागोन ना नोंसोरो हाबायाव मैसागोन नोंसोरो टेनसन गैया मात्र 3 मानि गेजेराव नोंथांमोना नुगोन आरो ना गाइस दा जियानो जाया मानो ओमफ्राय नै नैथिंगालि नायनो हागोन नैथिंगालि डिस्कुबो दोङो डिस्कु नोंथांमोना भुटानाव फैबा पुरा इन्जय खालामनो हागोन नैथिंगालि नै डिस्कुबो दोङो नायनो हागोन नोंथांमोना माबायदि बेनिफ्राय बाखि जों दा जि हटेलाव दोङोमोन नैबे हटेलाव दोङोमोन जोङो ओमफ्राय नोंथांमोना जुदि फैयोब्ला आंनि नाम लाबानो जाबाय नुकुलनि भिडिअ नुदोंमोन होननानै नोंथांमोना नैनि दिदिया डिसकाउन्ट होगोन बियारखौ थाइबाबाबो खमायगोन आंनि थाखाय आंनि भिडिअ नुनानै फैदो होनना बुंबा पुरा डिसकाउन्ट मोनगोन मोजां नायना लाखा माबायदि ओमफ्राय बाखि इथिंगालि डिस्कुआ क्लाबा नै डिस्कु क्लाबा बिनो अखा हादों खिन्थु बया इन्जय न ब्र' भुटानाव बया इन्जय न अखा हानानै बया मजा नांदो इथिंगालिबो गिदिंबाय इथिंबो गिदिंबाय बेनिफ्राय 10टा 9टा सोआवसो खुलिगोन क्लाबा इन्जय खालामनोबा इयाव मोसानोबा रंजानोबा जों दा इफोराव गैया जास्ट खालि इखौनो एसे खबर लानो फैदोंमोन बाखि दा जोंनिया गारियाबो सिजुमबाय नायनो हागोन गारिया सिजुमबाय दख'लै ब्र' न एकदम गारिया गथाय सिजुमबाय नै पुरा सिजुमबाय गथाय गारिया सेस सिजुमबाय गथाय
स' गाइस दिनै भिडिअ आइनोमोन आरो नेक्स्ट भिडिअ थाबै नोंथांमोना लोगो मोनगोन दिनै इखिनिखौनो आपडेट होनो थाखाय फायदोंमोन आरो दिनै बहुत मानसि जोंनि इण्डियानिफ्राय फायदो दै बेरायनो जरा जरा फायदो फेमिलि फायदो सेंग्रा ग्रुपआव फायदो टेनसन गैया बाखि ब्र जोंबो थांलांसै न रेडि थांलांसै एखे बुरखुन दिलाव आरो न जावलायलायो मजा ओइनो अखा मोख्लाबबायलै